सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गाबोन अखानायबानो खख्लाबारि बियाबाव उफ्रा बिसायख'थि खुंजागोन बिसायख'थिनि थाखाय फोसावदिं मेल खुंनाया मैयानो जोबथा सानमोन UPPL आरो BPF हान्जा मोननैखौबो बिसायख'थिनि थाखाय गोख्रों फोसावदिं मेल खुंनायखौ नुनो मोन्दों बिसायख'थिनि फोसावदिं मेल जाफुबाय थानाय समाव माखासे पेजफोरा नंखाय फोसावदों होननानै बुंथिदों UPPL दोलोनि बिजाथि मन्टु बर'आ दैसागुरि गामिनि गासैबो रायजो राजाफ्रा BPFखौ मोजां मोननानै BPFआवनो भट होजोबसिगोन होननानै पेजआव फोसावदोंमोन उनाव बे फोसावनायनि हेंथा गामिनि आफादा लोगो लोगो खेंफोरथि होफिनदों आरो दा भिडिअ खेबखुमानानै बलेर'आव रां लानानै 200 राङै रानदों होननानै नंखाय फोसावदों होननानै बुंथियो मन्टु बर'आ जायनाखि बिथाङा सासे बिजाथि बेनिखायनो गोबां सुबुंफोरानो बिथांनि न'आव फैदोंमोन बेखौ लानानैनो बेबायदि फोसावनाया गोरोन्थि जादों आरो बेनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै बुंथिबावो UPPLनि बिजाथि मन्टु बर'आ बासनि जाब्रथायजों बासाव थानाय सा 30 सुबुंनि मादाव सा 22नि जिउ खहा बे जाथाया उत्तराखन्डनि उत्तराकाशी जिल्लायाव जादों ड्राइभार आरो हेन्डिमेनखौ लाफानानै गासै सा 30 दावबायारिफोरा धोरोमारि यात्रानि थाखाय मध्य प्रदेशनि पान्नानिफ्राय फैदोंमोन आरो यमुनोत्रीसिम थांगासिनो दंमोन बेयावनो उत्तराकाशी जिल्लानि मोनसे लामानिफ्राय 250 मिटार गोथौ हाखराव बासआ गलांदों जायजों सा 30नि मादाव सा 22निनो जिउ खहा जादों जाथायथिलियाव उत्तराखन्डनि पुलिस आरो SDRF हान्जाया थांनानै रैखा खालामनाय हाबाखौ मावहैदों आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसनदों जाथायखौ लानानै उत्तराखन्डनि गिबि मन्त्रि पुष्कर सिंह धामी बिथाङा गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों आरो जाथायजों जिउ गोमानाय सुबुंनि नखरनो 1 लाख राङै होनो फोसावदों आरो जोखोम जानायनो 50,000 राङै होनो थाखाय फोसावदों बेराफारसेथिं प्राइम मिनिस्टार अफिसनिफ्रायबो जिउ गोमानाय नखरनो 2 लाख राङै आरो जोखोम जानायफोरनो 50,000 राङै फोसावदों BPFनि गेदेर खहा जाय समाव BPF दोलोआ BTCआव सोरखार दाफिननायनि खोथा बुंबोबाय थादों बे समावनो BPF दोलो एंगारबाय BPFनि गाहाय नेहाथारि प्रबिन बर'आ गावारि माखासे जेंना आरो गावारि उसुबिदानि थाखायनो BPF दोलोनिफ्राय बिबान एंगारदों आरो BPF दोलोखौ एंगारदों होननानै बुंथियो प्रबिन बर'आ लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि BPFनिफ्राय ओंखारनाया खख्लाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थिजों जेबो सोमोन्दो गैया आरो बे समाव जेबो गोदान साननायबो गैया होननानै बुंथियो बिथाङा उननि समाव बबे राजखान्थि दोलोआव आरो माबोरै हाबनाय जागोन बेखौ थि खालामनो थाखाय जायफोर मदद होयो बिथांमोनजों जिरायनानै सावरायनाय जागोन होननानैबो बुंथिबावो प्रबिन बर' बिथाङा मख'नो गोनांदि थांनाय 2009 मायथाइयावनो BPF दोलोआव हाबदोंमोन प्रबिन बर'आ रायजो राजानि खामानि मावनो थाखायनो जेबो सार्थ गैयालासे BPF दोलोआव हाबफैदोंमोन होननानै फोरमायथियो बिथाङा जायनाखि गोलाव समनिफ्रायनो BPFआव थानानै खामानि मावनायनि उनाव दा दोलो एंगारबाय बेनि जाहोनबो दं नाथाय जाहोनखौ जेब्ला गोनांथि जागोन अब्ला फोरमायनानै होगोन होननानैबो बुंथिबावो प्रबिन बर'आ थाइजौ फिथाइ हाननायनि जाहोनाव सासे बर' सुबुंनि जिउ खहा क'क्राझार जिल्लानि सालाकाटि NTPC कम्पानि सिङाव जादों बे गिख्रंथाव जाथाया बर' खुस्राकाटि गामिनि कलेन बर'नि फिसाज्ला नमल बर' बिथाङा NTPC कम्पानि सिङाव थानाय फांसे थाइजौ बिफाङाव गाखोदोंमोन बे समावनो बिथाङा मिथिस्लाबाजासे थाइजौ बिफांनिफ्राय गोग्लैनायाव गाहायाव थोंगोरै थानाय लहा एबा रडआव गोग्लैसिनदों जाय रडआ बिथांनि देहाजों सोरखिलांदों बिथांखौ फाहामथायनि थाखाय बङाइगावनि लवार आसाम देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन नाथाय बिथांखौ रैखा खालामनो हानाय जायाखै क'क्राझार जिल्ला सेरफांगुरि नाराबारियाव फालांगिरि सुनिल मण्डलखौ गुलि गावनाय जाथायजों सोमोन्दो थानाय दासिम सा 6खौ पुलिसा हमबाय जेराव सासे मडेलबो दं हमजानाय सा 6नि मुङा क'क्राझारनि नबनीता बात्रा बर्मन जाय मडेल आरो बिथांनिनो फिसाय बिकास बर्मन सरायखलानि निर्मल दास बारग' KL कसुगावनि उत्तम राय आरो मृदुल राय आरो नाराबारिनि गौरी चन्द्र राय हमजानाय नबनीता बात्रा बर्मना म्यानमाराव थानाय KLनि दैदेनगिरि बापानि बिनानाव नबनीता बात्रा बर्मन आरो फिसाय बिकास बर्मना म्यानमाराव थानाय KLनि दैदेनगिरिजों फननि गेजेरजों सावरायलायनायनिबो फोरमान मोननो हादों आरो दा मडेल नबनीता बात्रा बर्मना सोरबा उदखारि हान्जानिफ्राय रां मोनदों नामा बेनि सायाव नायबिजिरनो थाखाय बिथांनि बेंक एकाउन्टखौबो नायबिजिरगासिनो दङ मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्ला सेरफांगुरि नाराबारियाव सिनाय मोनै दुथांफोरा हेलमेट गाननानै बाइकजों फैनानै गलायाव जिरायबाय थानाय समावनो सुनिल मण्डलखौ गुलि गावनानै थांदोंमोन जाय जाथायजों सुनिल मण्डला जिउ रैखा मोननो हादोंब्लाबो गोब्राब जोखोम जादोंमोन आरो उनाव बिथांखौ फाहामथायनि थाखाय बङाइगावनि लवार आसाम देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन
नेपाल आरो बांलादेश हादरजों रेल लामा फोनांजाबखांनायनि उनाव दा भुटानजोंबो रेल फोनांजाब होनो थाखाय भारतआ आखायाव लादों। भारतखौ भुटानजों फोनांजाबनो थाखाय गिबियाव क'क्राझार गेलेफु लाइननि सायाव प्रिलिमिनारि इन्जिनियारिं आरो ट्राफिक सार्भे खालामनो थाखाय नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवेखौ बिथोन होबाय। बे क'क्राझार गेलेफु लाइननि गोलावआ 57.5 किल'मिटार जागोन, जायनि प्रजेक्टआ 1 कौटि रांनि जागोन। मख'नो गोनांदि थांनाय 2005 मायथाइनि जानुवारि दानावनो भारत आरो भुटाननि गेजेराव रेल लामा फोनांजाबनो थाखाय मोनसे MOU साइन खालामनाय जादोंमोन। क'क्राझार गेलेफु लाइनआबो बे MOUनिनो मोनसे बाहागो। दिनै मेट्रिकनि फिथाइ फोसावनानै होगोन। फुंनि 10 रिंगानिफ्राय फिथाइखौ नायनो हागोन। फिथाइ नायनो थाखाय मोन 14 वेबसाइट बेखेवनानै होदों। बेनि मादाव results.sebaonline.org, resultsasam.nic.in, indiaresults.com, results.shiksha, assam.shiksha, assamonline.in, exametc.com, schools9.com आरो बेनि अनगायैबो माखासे वेबसाइटफोर दंबावो। गाव गावनि रल नम्बर होयोब्लानो मार्कशीटखौ मोननो हागोन। बेनि अनगायैबो गुगल प्ले स्ट'राव थांनानै सेबा SSLC रिजाल्ट 2022 एपखौ डाउनलड खालामहैयोब्लाबो बेनिफ्राय रिजाल्टखौ नायनो हानायजों लोगोसे मार्कशीटखौबो डाउनलड खालामहैनो हागोन। सिगांनि समाव मार्कशीटखौ नायनोल' हायोमोन, नाथाय बे खेबाव डाउनलड खालामनो हानाय खालामनानै होदों। जायनाखि बे बोसोराव रिजाल्टखौ डिजिटेलै होदों, बेनिखायनो थाखो 10 नि एडमिसन लानायाबो डिजिटेल मार्कशीटआनो खामानि होगोन होननानै सेबानिफ्राय फोरमायथिदों। बे बोसोराव गासै 4,19,887 फरायसाफोरा मेट्रिक आनजादखौ होदों। सा 4,19,887 नि मादाव सा 1,95,181 हौवासाफोर आरो सा 2,24,706 हिन्जावसाफोर। थांनाय बोसोराव कभिड-19 नि थाखाय मेट्रिक आनजादा खुंजायाखैमोन, जेराव 3,97,132 अदेबानि 93.10% जौखोन्दोआ पास जानो हादोंमोन। बेनि मादाव 88,521 फरायसाया फार्स्ट डिभिजन मोननो हादोंमोन। 1,60,298 फरायसाया सेकेन्ड डिभिजन मोननो हादोंमोन आरो 1,48,313 फरायसाफोरा थार्ड डिभिजन मोननो हादोंमोन। आसाम सोरखारजों नाथेरसुनानै बोगथिंजानाय सोरखार आरो आथिं आखाइ बुफायजानाय, गोदोना हास'जानाय बायदि सोरखारखौ बिटिसिनि सोमावसारग्रा आइ आफा रायजो राजाफ्रा मोजां मोनाखै। जायनि थाखाय जायगा जायगा फोसावदिं मेल खुंनो थांनायाव रायजो राजाफोरजों हाबनो होजायाखै आरो होसोजादों होननानै बुंथियो BPFनि MLA रबिराम नार्जारिया। लोगोसे बिथाङा बुंथिबावोदि बिटिसिनि फरेस्ट एन्ड इनभाइरनमेन्ट बिफाननिफ्राय फैनाय रेभिनिउआ सिगांनि समाव बिटिसि सोरखारनाव फैयोमोन, जायखौ बिटिसिनि जौगानायनि खामानियाव बाहायनो हायोमोन। नाथाय UPPL सोरखार फैखांनायनि उनाव फरेस्ट एन्ड इनभाइरनमेन्टनिफ्राय फैनाय रेभिनिउआ बिटिसि सोरखारनाव फैला, आसाम सोरखारनि आखायावसो थाङो। जायनि जाहोनाव दिनैनि समाव हाग्रा बिफानाव मावग्रा मावफारियाफोरनोबो दान बान्था होनो हायाखै होननानै बुंथियो बिथाङा। बेनि अनगायैबो थांनाय बिटिसि बिसायख'थिनि समाव बिटिआर गोरोबथानि दफाफोरनि मुङाव रायजो राजानिफ्राय भट लादोंमोन, जेरै बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बिटिआर ओनसोलनि भेन्सार फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामगोन आरो भेन्सार फरायसालिनि फोरोंगिरिफोरनि साख्रिखौ सोरखारि खालामनायनि रादाय होदोंमोन। जायनि थाखाय गोबां फोरोंगिरिफोरानो UPPLनो भट होनानै देरहासार होदोंमोन। नाथाय दिनैनि सानाव गंसेबो भेन्सार फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनो हायाखै, जायनि जाहोनाव बिथांमोनहा UPPL सोरखारनि हेंथायै खुद्रिदों। बेनि अनगायैबो गोबां खोथा होनायफोरखौ मावफुंनो हायैनि थाखाय BPFनि बिजाथिखौनो भट होनानै देरहाहोगोन होननानै बुंथियो रबिराम नार्जारिया। गुबुन फारसेथिं BPFनि गाहाय नेहाथारि प्रबिन बर'आ BPF दोलो एंगारनायनि सायाव बिथाङा बुंथियो दि प्रबिन बर'निफ्राय देरसिन दैदेनगिरिया BPFनिफ्राय ओंखारलाङोब्लाबो BPF दोलोआ जेबो खहा जाया। लोगोसे दोलो एंगारनाय आरो बिबान एंगारनाया राजखान्थियाव जाफेरि जाथाय नङा। साफा सानै BPF दोलोनिफ्राय ओंखारलाङोब्लाबो BPFनि बाख्रिया लांदां जाया। BPFआ मोनसे गोख्रों दोलो, हाजार हाजार लाख लाख मावथिफोर दङ। दैदेनगिरिफ्रा गाहाय नङा, रायजो राजाफ्रासो गाहाय एबा मेइन। रायजो राजाफ्रा मदद होयोब्लानो दोलोखौ रावबो सोमावनो हाया होननानै बुंथियो MLA रबिराम नार्जारिया। बेराफारसेथिं MLA रबिराम नार्जारि बिथाङा बिटिसिआव हाग्रामा महिलारिनि सोरखारानो फैफिनगोन होननानै दाबि खालामदों। गुबुन फारसेथिं BJPनि आफादगिरि भबेश कलिताया UPPL दोलोआनो बिटिसिआव 5 बोसोरसिम सोरखार थागोन होननानै बुंथिदों। बेनि सायाव MLA रबिराम नार्जारिया बुंथियो दि मैदेरना जेरै मोननै हाथाय थायो, मोनसे जानो थाखाय आरो मोनसे दिन्थिनो थाखाय, थिग बेबायदिनो राजखान्थियावबो जेब्लाबो मोननै राव थायो।
बिथांमोना मित्रजोट सरकार सालायदों हिसाबै बेबायदि बाथ्रा बुंनानै मित्र दोलोखौ गोजोन होदोंसो जायनाखि इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरानो दोलोजों गोजोननाय गैया आरो इउपिपिएलनि एमसिएलए आरो इएमफोरानो हाग्रामा महिलारिखौ मदद होगोन होननानै सावरायदों होननानै बुंथियो रबिराम नार्जारिया। दिनैनि भिडिअ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।